पार्सेन्टेजआथ' बाराबो गैया, माने 46.4 आरोखि। थैयो बेनो गावनो आन्था। जासाबबाय आरोखि, थेवबो कलेज फरायनो मोनबायना। गोसोनाय दंना गैया? गोसोनाया माने बेयाव गैया आरोखि, आलदायावहाय दङ। आलदायाव दं बा। औ। दा नोङो बैसिनि गेजेराव सोरखौबा फसायदों नामा? बेयाव फसायाखै। फसायनायालाय स्टेजावनो दङमोन, माने नोंनि खाथियाव थानायखौनो बोगोन सानदों आरोखि आं। दा नोङो बेखौ बोनांगोन। बोनोथ' सानखादों, बोखागोनानो। गान खननानै बोना लायनांगौ नोङो। गानबो खनलायनांगौ आरोखि ना। गान खननांगौ। अ। उफ, जादों, खोनाहैदों दा, खोनादों। अ, आं दा गान खननांसिगोन होनबा ना? गान खननानै बोना लायनांगौ मोसानानै। आदसा, फैलै सना गोबा।